नमस्कार जनाइछु मैं बर और असमिया कम प्रथमे बर कइलब विचारिछु दिनै बिटिआर गोरोबथा जाखांनायनि उनाव बे ओनसोलनि रायजो राजाफोरजों गिबि खेबनि थाखाय सावरायलायनो एबा बिटिआर गोरोबथानि बागै बुंफोरसारनो खाबु मोननायनि थाखाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आं गिबियाव साबायखर बावदों। जानो हागौ नोंथांमोनाबो गोनो गोथो नङा बिटिआर गोरोबथाया माब्रै जाखो बे बाथ्राफोरखौ जों बाहागो लानाय जोंनि सोमावसारनायाव बाहागो लाबोनाय मानगोनां रायजो राजा फोरोंगिरि सानसुमै गामि दैदेनगिरि नोंथांमोना मिथिगौ जायफ्रा एबसुनि एबा जोंनि जुथाइ सोमावसारनाय हाबाफारियाव राजा लामा होबथानायाव जायफ्रा थाङोमोन बाहागो लाहैयोमोन जायफ्रा रेल लामा होबथानाय हाबाफारियाव बाहागो लाहैयोमोन जायफ्रा हांख्रायजानाय बायदि गुबुन गुबुन सोमावसारनायफ्राव बाहागो लाहैयोमोन बेबायदि रायजो राजाफ्रा बेबायदि सानसुमैफ्रा बेबायदि फोरोंगिरिफ्रा आं सानो रावबो गोनो गोथो जायाखै नङा होमबा रावबो गोनो गोथो जायाखै माखासेनो मानसि दङ खाबु फलानफोर होननानै जायखौ बुङो जायफ्रा सुनायबाय थायो इउपिपिएलनि सरकार जामारगोन ना जामाराब्रा ना बिपिएफआनो फैफिनगोन बेबायदि जायफ्रा सुनायो बिसोरहा एसे गोनो गोथो जायो आरो बेबायदि माखासे मिडिल क्लास मेन्टेलिटिनि मानसिफोर दङ जायफ्रा बुंहैयो माखासेया आफादफोरनाव थांनानै माखासे पलिटिकल पार्टिफोरनाव थांनानै आंनो फैसा हरोबा गामिनिखौ आं बेदायहोजोबनो हायोलै नङा होमबा आंनो फैसा हरबानो जोंनि धोरोमखौ आं सोलायहोजोबनो हायो नङा होमबा बेबायदि मिडिल क्लास मेन्टेलिटिनि माखासे मानसिफोर दङ खुब खम अनजिमायाव बिसोर बाङायल' बेबायदि मानसिफोरासो जानो हागौ गोनो गोथो जादों नाथाय जायफ्रा गोसो गोथारै थांनाय गोलावफोर सोमावसारनायाव बाहागो लाबोदों बेबायदि मानसिफ्रा रावबो गोनो गोथो जायाखै होननानै जोंहा फोथायनाय दङ बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिपि प्रग्रेसिभ एबा जोंनि जुथाइ हान्जानिफ्राय जों बुङाखै रायजो राजाफोरखौ जे बेनो बड'लेण्डआ जों मोनबोबाय रायजो जों मोनबोबाय इउनियन टेरिटरि जों माब्लाबाबो होनाखै जों स्पष्टयै बुंदों भारत सरकारा दायो आलादा रायजो होनायाव गैया आरो जोंनि जे जेंना बे जेंनाखौ इउनियन टेरिटरि स्टेट अट'नमास स्टेटनि माखासे गोहोफोर माखासे पावारफोरखौ लानानैनो 6 सिडुलनि एरेन्जमेन्टआवनो फिन जोंनो बिटिआर मोनसे एकर्ड होफिनबाय जे एकर्डजों सिमा लावगोन आरो बिटिआरनि जे गोहो बे गोहोआ बांगोन मानगोनां रायजो राजाफोर बेनो स्पष्ट दिनै बिपिएफआ बुंदों सानैसो गावखौ गोरों गोरा होननानै दिन्थिग्रा जायफोरा राजा लामा रेल लामानि आन्दोलन थाङाखै नोंथांमोना बयबो मिथिगौ बोसोरनैसो सिगां क'क्राझारनि हायार सेकेन्डारि स्कुलनि गेवलां फोथाराव गोलाव साननि थाखाय उखैहाब सोमावसारनाय हाबाफारि लादोंमोन बेफ्राव खबर लाहैनो थांफेराखै बिसोरो अथ'स बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि गुबुन हारिनि मानसि हारसा मानसि भाइस चेन्सेलर बिथाङा थांनानै खौरां लाहैदों जे नोंसोरो एसेबां गणतान्त्रिक भाबै गोलाव सम उखैहाब सोमावसारबाय नाथाय सासेबो जोंनि मानसिफोर मन्त्रि मनलायाथ' बाद हो बेबायदि गोरों गोरा होननानै जायफ्रा दायो टिभिआव फेसबुकआव गुबुन गुबुन बिजोङाव ओंखारनानै बुंदों हरखाबै एबसुआ एकर्ड खालामबाय बर'नि रावजोंबो रायलायाखै जों मिथिथाराखै होननानै जायफ्रा बुंदों बे गोलावथार समाव खिन्थु राव गैयामोन कांग्रेस दैदेननाय इउपिए सरकारनि बै समनि नखर मन्त्रि पि चिदम्बरमआ जेब्ला तेलेंगानानि जेंनाखौ सुस्रांनाय जासिगोन होननानै फोसावो 2010नि 2 मार्च खालिनिफ्राय जोङो थामथि खेबनि बड'लेण्डनि सोमावसारनायखौ एबसुआ चिरां जिल्लानि काजलगावनिफ्राय जागायजेनदोंमोन मानगोनां रायजो राजा नोंथांमोन 2010 निफ्राय 2020 आव एकर्ड जादों 10 बोसोर सोमावसारदों गोदान पिरिनि एबसुनि मावथिफ्रा
जों लिडार नङा नाथाय जों साफा साफा मावथि जों एक्टिभिस्ट बायदियै मोनफा मोनफा दलनि मोनफा मोनफा हानजानि जोङो मावथिफोर जानानै 2010 निफ्राय 2020 सिम बे 10 बोसोराव रायजो राजाफोरखौ लानानै गोरों मानसिफोरखौ लानानै सानसुमै मानसिफोरखौ लानानै जोंखौ अनसायग्रा मानसिफोरखौ लानानै थार गोसोजों बाहागो लाग्रा मानसिफोरखौ लानानै 10 बोसोर जों आन्दोलन खालामबोदों बे 10 बोसोराव बेबायदि मानसिफ्रा बाहा थायामोन जोंबो दिनै सोंगोन गावनि लालालाबनि थाखाय बिपिएल हानजाया लाब जानाय बायदि बिथांमोना बुंनो नागिरदों दायो बादायलायनाय जाफिनदों फेसबुकआव जों बुङाखैमोन थांनाय 12 तारिखआव जों बेबायदि बुङाखै बिटिआरखौ रिभिउ खालामनांगौनि बाथ्राखौ जों बुङाखै मैया बर' आइजो अनसाय आफादनि मानगोनां आफादगिरि बिबारानि नार्जारिया बुंदों आं बिदि बुङाखैमोन साहित्य सभायासो बुंदों बिटिआर रिभिउ खालामनायखौ साहित्य सभाया बुंदों 18टा संगठना सावरायनानै बिटिआरखौ रिभिउ खालामनांगौ बर' राइटार्स एकाडेमिनि बिबानगिरि इंखं पेपारनि मालिक राजेन बसुमतारी बिथाङा गावनि इंखं पेपाराव फोसावदों फेसबुकजोंबो फोसावदों 18टा संगठना एबसुआरि एनडिपि खालामनाय जि एकर्ड बेखौ मोजां मोनाखै रिभिउ खालामनांगौ होनना बुंदों अथच बेबायदि दल संगठना जोंनि सोमावसारनायाव बाहागो लायाखै मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनै नोंथांमोननि सिगाङाव गसंनानै आं बुंदों आं मानोना एबसुनि गाहाय नेहाथारि लाइजाम रानग्राया आं सोरनिबा न'आव थांग्रोनांगौआबो आंनो मानोना आं एबसुनि गाहाय नेहाथारि जोंनि जे जथाय सोमावसारनाय जि आफाद बे आफादाव जोंखौ गासै 6 जन एबसुनि 2 एनडिपिनि 2 जयेन्ट एक्सन कमिटिनि 2 जों 6 जनखौ बर'नि दल संगठनफोरजों सावरायनो थाखाय जोंनो बिबान होनाय जादोंमोन आरो बे बिबानखौ आं क'क्राझारनि मानसिखाय क'क्राझारावनो बर' संगठनफोरनि अफिस क'क्राझारावनो बांसिन लिडारफोर थानायखाय आंनो बे हानजाखौ दैदेनदोंमोन आरो जों जोंनि मिशनखौ जागायदोंमोन बै समनि बर' साहित्य सभानि मानिजाथाव आफादगिरि डक्टर कामेश्वर ब्रह्मनि न'निफ्राय जोंनि मिशनखौ जों जागायदोंमोन मानगोनां रायजो राजाफोर जोंहा रेकर्ड दङ जों माब्ला सोरनि न'आव थाङा सोरजों रायलाया सोरखौ लेङा जों बुंनो हायो फारि फारि नाथाय बिसोर रावबो गैयामोन सोरबा बुंनायमोन जोंहा मरेल सापर्ट दं मरेल सापर्ट बेबायदि मरेल सापर्टखौ हारसा मानसिफ्राबो होयो नङासे मरेल सापर्ट दङ मोनसे आफादा बुंनायमोन सम जाथ'वाखै सम जायोबा ओंखारगोन अथच जोंनि सावरायनाया नखर मन्त्रि होम मिनिस्टार लेभेलाव जाबाय थाथ'नाय समावबो बिथांमोना बुंदों सम जायाखै सम जाबा जों ओंखारगोन नाथाय दिनै बिथांमोनानो जोंनो ओंखारदों जोंजों खनसेबो रायलायाखै बिथांमोना बिपिएफखौ मोजां मोनो जोंहा बुंनांगौ गैया नाथाय रायजो राजाफोरखौ गोनो गोथो खालामनाया मोजां नङा थांनाय बिएससि एकर्ड आरो बिटिसि एकर्डआव जेखौ मोनाखै संकसनिफ्राय सदियासिम जों होख्रावदोंमोन नाथाय जोंनि सिमाया संकसनिफ्राय 5नियाव जोबदों लावाखै मोननै एकर्डजोंबो लावाखै एबारनि एकर्डजों लावगोन मानोना थांनाय जि मोननै एकर्ड बे मोननै एकर्डनिफ्राय जोङो सोलोंबाय माबोरैबा सिमाया लावनो हागौ थांनाय बे मोननै एकर्डआव सरकारि गामि रेभिनिउ भिलेजखौ साननाय जादों रेभिनिउ भिलेज आरो रेभिनिउ भिलेज साननायखाय हादान ओनसोला गोग्लैयाखै जायनि थाखाय सनितपुरनि ओनसोला हाबाखै बिश्वनाथनि ओनसोला हाबाखै मानोना 5निफ्राय लावनांगौबा गासैबो हादान ओनसोलसो बिसोरो रिकगनाइज फरेस्ट भिलेजनि मर्यादाबो मोनाखै आश्चर्य मोनो जेब्ला जों दिल्लीयाव सावरायनायफ्राव बुङो जे भारत सरकारनो बै हादानाव थानाय मानसिफ्रा एमपि इलेक्शनाव भट होनो मोनो एमएलए इलेक्शनाव भट होनो मोनो मालाय गेलेयो नालाय एमएलए एमपिआव नाथाय गाव खुंथाय पन्चायतनि थाखाय बे मानसिफ्रा इलेक्शन होनोबो मोना बाहागो लानोबो मोना भारत सरकारनि अफिसारफ्रा आश्चर्य मोनो बिदि होनब्ला बेबायदि थारना बेबायदिथ' नियम जानो नाङा बेबायदि नंगौना नङा होननानै सोङो आसामनि अफिसारफोरनावबो अब्ला बिसोरो नंगौ होननानै बुंनो गोनां जायो दिनैसिमबो बे गनायजानाय गामि जायाखै सरकारि गामि जायाखै सरकारजों गनायजानाय फरेस्ट भिलेजबो जायाखै बे ओनसोलफ्रा माबोरै हाबगोन बेनिखायनो थांनाय बे मोननै जि एकर्ड बे मोननै एकर्डनिफ्राय जों सोलोंबाय जोंनि बारग'लांनाय दैदेनगिरिफोर जायफोर सिनियर लिडारफोर बिथांमोनजों जों सावरायबाय जायफ्रा कन्स्टिटिउशनेल एक्सपार्ट जायफ्रा ल' एक्सपार्ट
short बिथांमोनजों जों सावरायबाय बोरैबा जोंनि सिमाया लावगोन आरो बेखायनो एबारनि जे सावरायनाय बे सावरायनायाव जों सरकारखौ बुंबाय ट्राइबेल एरिया होननानै जों बुंदों बाय सरकारि गामि रेभिनिउ भिलेज बुंनाय जायाखिसै ट्राइबेल ओनसोल होननाय लोगो लोगो बे हाग्रा बंग्रा जानो हागौ हाजो हाला जानो हागौ दैमा दैसा जानो हागौ ट्राइबेल एरियानि कनसेप्टखौ जों लाबोनो हाबाय बेजोंनो जोंनि बै ओनसोला हाबगोन मानगोनां रायजो राजाफोर सावरायनाय समाव जोंखौ सोंदों सरकारनि मानसिफ्रा नोंसोरनि दिमानाव गहपुर टाउनाबो गोग्लैयो नामा अब्ला जों बुंनो गहपुर टाउना नङा नालाय नङा होमबा गहपुर टाउना नङा गहपुर टाउननिफ्राय 4-5 किलोमिटार गोजानाव जेराव जोंनि बर' आरो जोंनि ट्राइबेल मानसि दं साहा ओनसोलासो जोंनि ओनसोल बेखौसो जों बिदों होननानै जों बुंदों अब्ला बुंदों सरकारनिफ्राय मा नोंसोरो सथियाखौ बिदों नामा सथियानि एमएलए पद्म हाजरिकाया अबजेक्सन खालामबाय थायो रेलि खालामदों धरना खालामदों माबा माबि खालामसोदों नोंसोरो मा सथियाखौ बिदों नामा बिथांमोना जोंनाव सोंदों जोङो बुंदों सथियाबो नङा सथिया टाउनखौ बारनानै रेल साइथिंखौ रेलनि लामाखौ बारनानै साहा ओनसोलासो जे ओनसोला बर' गामि जे ओनसोला ट्राइबेल गामि बे ओनसोलखौसो जों बिदों होननानै जों स्पष्ट खालामदों अब्ला जोंनाव सोंबावदों सरकारा सनितपुर जिल्लायाव बिश्वनाथ जिल्लायाव गोबां गेदेर गेदेर साहा बागान दं आदिवासि ओनसोलफोर बे ओनसोलफोरखौ बिदों नामा होननायाव जों फिन होदों बेबायदि साहा बागानाबो जोंनि सिमायाव गैया बेबायदिखौबो लानाय जायाखै अब्ला सरकारा बुंदों दे बिदिबालाय खालि बर' गामिल'ब्ला खालि ट्राइबेल गामिल'ब्ला बिटिसिनि सिमाखौ फोलावनायाव जोंहा आपत्ति गैया होनदों आरो बिनिखायसो मानगोनां रायजो राजाफोर रायजो मोनाब्लाबो इउनियन टेरिटरि जायाब्लाबो जिहेतु बिटिसिनि सिमाया लावगोनखाय 3थि एकर्डखौ जों खालामदों मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बे एकर्डनि गेजेरजों मोनथाम जिनिस जों मोनदों स्कुल कलेज इउनिभार्सिटि इन्जिनियारिं कलेज मेडिकेल कलेज गोबां अनुष्ठान प्रतिष्ठान गोबां फसंथानफोर दङ खिन्थु बिनिख्रुइ मोनथाम जिनिसा देरसिन मोनसेया जाहैबाय जोंना सिमाया लावगोन आरो गोहोआ बांगोन बिटिआरनि गोहोआ दायो 40टा डिपार्टमेन्ट दङमोन एबार बिनिख्रुइ बांसिन डिपार्टमेन्ट जों मोनसिगोन 40टाखौ होदोंब्लाबो गासिबो डिपार्टमेन्टखौ फुल फ्लेजेड पावारखौ मोनजोबाखै जेरै इरिगेसन होनोब्ला माइनरा जोंनाव गोग्लैयो मेजरा गोग्लैया फरेस्ट डिपार्टमेन्ट होनोब्ला रिजार्भ फरेस्टआ जोंनाव गोग्लैया एसएसएनि खामानियाबो जोंनाव गोग्लैया एडुकेसनाव एनआरएचएमनियाबो जोंनाव गोग्लैया मेडिकेलाव बेबायदि माखासे सेन्ट्रेल स्किमफ्रा जोंनाव गोग्लैयामोन बेफोरखौ गासिबो मोननायनि उनाव आरोबाव जोंनि गोहोआ बांबावगोन पावारा जेरै डिसिआर एसपिखौ बाहायनो हासिगोन एबार बिटिआरआव मानोना बेयाव बुंनाय जादों जे डिसिआर एसपिखौ सोलाय सोल' खालामनांगौबा बेखौ थिसननांगौब्ला बिटिआरनि चिफजों जों सावरायनांगोन आरो डिसिआ बियो बिटिआरनि चिफ आरो चिफ एक्जिकिउटिभ अफिसारनो बियो रिपर्ट गथायनांगोन बिटिआर हालामनि डिसिफ्रा मानगोनां रायजो राजाफोर डाइरेक्ट फाइनेन्सबो फैगोन 6 शिड्युलाव डाइरेक्ट फाइनेन्स गैयामोन जोंनो गिबि खेबनि थाखाय बिटिआरआव सेन्ट्रेलनिफ्राय डाइरेक्ट फाइनेन्सखौ मोनबाय जों मोननाय लेखायै सा सानजा रायजोआव थानाय जेसेबां 6 शिड्युल काउन्सिलफोर दं बे काउन्सिलफ्राबो मोनगोन मानगोनां रायजो राजाफोर बेनिखायनो दिनै बिपिएफआ हाग्रामाया चन्दना प्रमिला रानी ब्रह्मआ बिश्वजित दैमारिया बिटिआरआव जेबो गैया बिटिसिआनो बिटिआर नामल' सोलायगोन बिथांमोना बेबायदि बुंदोंब्लाबो नोंथांमोना जायफ्रा बिटिआर गोरोबथानि एमअएस गोरोबथा बिलाइखौ फरायबाय नुबाय नोंथांमोना गाव गावनो रोखा जानो हागोन दिनै खाम्फा बरगयारिया बुंदों गाहायसिनसो जाबाय जोंना आगोल प्रिन्सिपाल सेक्रेटारिमोन प्रिन्सिपाल सेक्रेटारि माने गोबां सेक्रेटारिफोरनि जौसिन पस्टमोन दायो बिसोरो मा सिइअ लाबोबाय चिफ एक्जिकिउटिभ अफिसार बेलाय फिसा फिसा काउन्सिलफ्रावसो थायो होननानै बुंदों मानगोनां रायजोफोर नामा जियानो जाया मानो बिनि पावारखौ जों नायनांगौ मा रेंकनि अफिसार जों बेखौ नायनांगौ जोंनि दासिमनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिटिसिआव जाय प्रिन्सिपाल सेक्रेटारि जायो बिनि रेंकआ जाहैबाय मा कमिशनार नङाब्ला सेक्रेटारि
कमिशनार होनाय लोगो लोगो डिसिनि जौसिनाव जायो बे कमिशनारा जोंनाव प्रिन्सिपाल सेक्रेटारि जाफैनो हायो नङाब्ला डिस्ट्रिक्ट सेक्रेटारियाव जाय सेक्रेटारि जायो बेनो जोंनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि जानो हानायमोन दायो खिन्थु बेबायदि नङा जोंनि CEO Chief Executive Officer जानो थाखाय बै दिसपुराव जाया प्रिन्सिपाल सेक्रेटारि जाखांनाय एबा प्रिन्सिपाल सेक्रेटारिजों समान जखानि जायनि रेंकआ बे मानसियासो Chief Executive Officer जागोन अब्ला रायजो राजाफ्रा बुजिनो बाखि थायाखै दायो जाय प्रिन्सिपाल सेक्रेटारिमोन आरो जोंनि जाय CEO जागोन सोर गोजौसिन सोर गाहायसिन बेनिखायनो मोनफ्रोमबो बाथ्राफोरखौ सोरबा बुंबानो जोङो नंगौ होननानै साननांगौनि जेबो जुक्ति गैया बेखौ बिजिरनानै नायनांगोन आरो MOS आव गोरोबथा बिलायाव बेखौ स्पष्ट खालामनानै होखानाय जादों नैथियाव मानगोनां रायजो राजाफोर BSc आरो BTC सुक्तिजों बाहेरायाव थानाय बर'फोरनि थाखाय जों जेबो खालामनो हायाखैमोन गोबां मुंख्लं जालांदों बाहेरायावबो गोबां मानसिफ्रा साबजाला जादों दुखु सैनांदों न' बां सौजादों BSc आरो BTC एकर्डआव जेबो जायाखै एबार BTR एकर्डआव BTR एकर्ड बायदियै BTRनि सिमा लाफांनायनि उनाव बाहेरायाव थाबोगोन 21 जिल्लाजों लोगोसे मालाबा जुदि सनितपुरनि एसे थालाङोबा मालाबा जुदि बिश्वनाथनि एसे थालाङोबा बेखौ सरजाबनानै मोनसे बर' कसारि अट'नमास काउन्सिल मोनसे जागोन मानगोनां रायजो राजाफोर थामथियाव वेस्ट बेंगलाव 2.5 लाख बर' मानसिफोर दङ मेघालयनि गार' हिल्सआव बर' मानसिफोर दङ बर' गामिफोर दं जेरै टिक्रिकिला गुबुन गुबुन गामिफोर दङ नागालेण्डआव डिमापुरनि खाथि खाला 7-8 खान बर' गामि दङ आरो बेबायदि नागाफोरनि गेजेर गेजेरबो नागानि आदियारि जानानै थाहैनाय रोजा रोजा बर' मानसिफोर दङ अरुणाचलाव दख्लाफोरनि हायाव आदिबादि खामला बायदिसिना मावनानै थाहैनाय गामि फिसा फिसौ दङ बैबायदि भारतनि गुबुन गुबुन रायजोआव थानाय मानसिफोरनि थाखाय रैखाथिनि थाखाय बै जाथिखौ रैखाथि होनो बिसोरनि राव थुनलाइ हारिमुखौ रैखाथि होनो थाखाय जोंनि BTR एकर्डआव बाहेरा रायजोआव थानाय बर'फोरनि रैखाथिनि थाखाय मोनसे क्ल'ज मोनसे दफायाव लाबोनाय जाबाय जायनि थाखाय वेस्ट बेंगलनि बर' फिसाफ्रा कर'ना भाइरास जोबनाय लोगो लोगो सागानगिरिफोरखौ वेस्ट बेंगलनि बर'फ्रा बरायनो थाखाय दिनै नेनानै दङ दाख्लै बिथांमोना बुंदों जोंखौ टेलिफनाव बुंहरबाय थादों दायो फेसबुकनि गेजेरजों बुंबाय जे BSc आरो BTC एकर्डआव जेबो गैयामोन 1952 मायथाइ 1952आव जेला बर' साहित्य सभा दायो वेस्ट बेंगलनि बर'फ्राबो बाहागो लादोंमोन 1967 1967आव जेब्ला एबसु दायो बेयावबो बिसोरो बाहागो लादोंमोन बड'फाजोंनि 6 बोसोर सोमावसारनायाव वेस्ट बेंगलनि मानसिफ्राबो बाहागो लादोंमोन दाख्लै निकोडिमास हाजारि होननाय बै समनि सोमावसारनायनि एबसुनि प्रेसिडेन्ट वेस्ट बेंगलनि बिथाङा बुंदों बे एकर्डखौ बरायदों बेंगलनि रायजो राजाफोरखौ लानानै बियो सोंखारिदों माखासे आफादा नंबां जाबां बायदिसिना बुंनायनि थाखाय BTR रिभिउ खालामनायनि थाखाय बेंगलनि सासे मानसिया आसामाव फैनानै बायदिसिना बुंलाबायबाय थानायखौ बिथांमोना सोंखारिदों आरो बेंगलनि मानसिफ्रा नेनानै दङ एबार फिसाब्लाबो बेंगलजों लोगोसे गुबुन गुबुन रायजोआव थानाय बर' मानसिफोरनि रैखाथिनि थाखाय एबारनि 3थि बर'फोरनि जे एकर्ड बे एकर्डआव मोनसे क्ल'ज थादों आं बेनिखायनो बुंदों मानगोनां रायजो राजाफोर जोंनि BTRआव एबार जों मोनथाम जोङो गिदिर जिनिस मोनबाय मोनसेया जाबाय जोंनि सिमा लावगोन गोहो बांगोन बाहेरायाव थानाय मानसिफोरनि थाखाय अट'नमास काउन्सिल जागोन बाहेरा रायजोआव थानाय बर'फोरनि रैखाथिनि थाखाय खामानि मावनायनि मोनसे फसंथान जासिगोन मा बे जानाङा नामा खालि जों क'क्राझारना मोनबानो जाबाय BTCनि मानसिया मोनबानो जागोन नामा जाया BPRनि प्रेसिडेन्ट बारग' चिफ हाग्रामा महिलारिया बुंदों आं जुदि पावाराव फैयोबा BTR एकर्डखौ मावफुङा होनदों जों मानो भट होनांगौ होनबा रायजोआ मानो भट होनो होनबा गहपुर बारलांनांगोन जोंनि सिमाया बे मानसिफ्रा हाबनाङा नामा सनितपुर बिश्वनाथना बिसोरो थैयाखै नामा बिसोरो मुंख्लं जायाखै नामा 1135 1135 मुंख्लं जादोंमोन फार्स्ट बर'नि सोमावसारनायाव बिनिनो 535 साया गहपुरनिमोन बे सिमाया मानो लावनांगौ 21 खान जिल्लायाव बर' मानसिफोर दङ मा बिसोर अट'नमास काउन्सिल मोननाङा नामा बेंगलखौ लानानै गुबुन गुबुन जिल्ला रायजोआव जे बर' मानसिफोर दं बिसोरनि रैखाथि जानाङा नामा जानांगौ रायजो राजाफोर होमबा जों मानो BPRनि होनो एकर्डआव गोबां दङ
उपेन्द्रनाथ ब्रह्म जोंनि बड'फानि नामाव सेन्ट्रेल इउनिभार्सिटि जागोन दायो गंसेल' दं बड'लेण्ड इउनिभार्सिटि जोंहा सेन्ट्रेल इउनिभार्सिटि मोनसिगोन ट्राइबेल इउनिभार्सिटि जागोन अर्किड इउनिभार्सिटि जागोन रेल डाटा बानायग्रा कारखाना जागोन NIT जागोन मेरिन्स जागोन मेडिकेल कलेज गंसे मोनदेरबावबाय पलिटेकनिक जों गंथाम मोनदों गोबां इन्डास्ट्रिफोर जाबावगोन मा जों बेफोरखौ जाहोनो हाया नामा जोंनि बे हालामा जौगानांगोन बर' लाइमोनफ्रा साख्रि मोननांगोन NDPफ्रा आलदा NDPआ NDPनि खथायाव मोनगोन आरो बर' लाइमोनफोरखौ होनदों बर' लाइमोनफ्रा पुलिसाव पेरामिलिटारियाव आर्मियाव हाबनो हानायनि एबारनि एकर्डआव दं सिगांनि एकर्डआव थोंजों BLTल'मोन बेयाव रावबो थांनो हायामोन एबारनि एकर्डआव NDPआ NDPनि मोनगोन सोरनाव जों थांनाङा आरो जोंना आलादा उफ्रा बर' लाइमोनफोरनि थाखाय दं अब्ला बेयाव सेंग्रा सिख्लाफ्रा पुलिसाव पेरामिलिटारि माने CRPF BSF SSB मा गोग्लैयो पेरामिलिटारियाव आरो आर्मियाव थांनो हानायनि खाबु दङ मानगोनां रायजोफोर गोलाव आं बारा बुंनो सानाखै गोबां जोंहा बुंग्राफोर दं माखासे UPPL सरकार दायोब्ला UPPL सरकारा मा खालामगोन बे बाथ्राखौ पार्टीनि मानसिफ्रा बुंगोन थोंजोङै आं बेखौल' बुंबाय जोंनि जे BTR एकर्ड बे एकर्डआ जाफुंनांगोन बिसिना खाफाल गाज्रि होननांगोन नामाथाय मैयानिफ्राय माबा माबि घटना जागासिनो दङ कसुगाव समस्थियावबो गावजों गाव बुलायदों ना थानायाव दङ मैयानिफ्रायबो गाबोननि आखासिम थानांगोननो गाबोनबो आखासिम थांनांगोन जाय बुंदों बेखौ जुदि थानायाव जमा होनो हायाबा गबोआ सासे नैबे खाथिनि मानसिया थांना बुंला ना मैयानिफ्रायसो मोजां जायाखै एकसखान जिल्लायाव फुला सावजादों फुला हाग्रामा महिलारिनि चन्दन ब्रह्मनि प्रमिला रानी ब्रह्मनि फुला सावजादों BPF गबे होनजादों गाज्रि मैयानिफ्राय दुधका दुध पानी का पानी बिसोरो मिथिबाय BPFनि आखलखौ फुस्लाय दोनबाय थादों UPPआव हान्जाखौ बै बाहेरायाव काउन्सिल मोनसे जाबावगोन ना बेखौ बुंदों बिसोरो जों खालामना होगोन जों बुंदों एबसुनिफ्राय जोंनि हान्जानिफ्राय काउन्सिलखौ थाबैनो दानांगौ बे 21खान जिल्लाखौ लानानै काउन्सिल जानांगौ मोननै जिल्लाखौ गालांनांगौ बे जाहैबाय सनितपुर आरो बिश्वनाथ दायो चन्दना WPTBC मिनिस्टार बिनि डिपार्टमेन्टआ बिल लांनांगौ 31 तारिखनिफ्राय एसेम्बलि जाबाय थादों लाङाखै 30 तारिखआव UPPनि लिडारफ्रा लोगो हमहैनायाव बुंदों जों लाङा मानो इलेक्सनाव जोंहा माने गाज्रि जागोन इलेक्सनाव गाज्रि जागोन जों बेखौ लाङा मानो बेखौ लांनाय लोगो लोगो एबसुआ देरहागोन मानो BTRनि सिमाया लावसिगोन गावसोरसो दाख्लै गैया होनबाय थादोंमोन ना बेनो BTC बेनो BTR गस्लाल' गोदान होनबाय थायाखै जोंखौ दा ओंखायनो लाजिनानै बिल लाङाखै गावसोरखौनो सापर्ट होयोमोन बे UPPआ मैया खिन्थु बिसोरो फुला सावजेनबाय दायो बिसोरना मोजां जायाखिसै ना बोथोरा जोबनोसैखाय माबा माबि घटना जागासिनो दङ जियानो जाया मानो आं बेखिनिखौल' बुंबाय এই সময়ত মই ক'ব বিচাৰিছোঁ আপোনালোকক ইয়াত যিমানবিলাক আমাৰ নন বড়ো ভাইসকল আহিছে আপোনালোকক ক'ব বিচাৰিছোঁ BPF দলৰ পৰা বহুতো কথা কৈ আছে যদি UPPL দলৰ চৰকাৰ হয় ইয়াত অনাবৰতবিলাকৰ অধিকাৰ খৰ্ব হ'ব মাটিৰ পাট্টা নাপাব কিবা কিবি তেওঁলোকে কৈ আছে আপোনালোকে জানি থোৱা ভাল হ'ব BTR যি চুক্তি সেই চুক্তি তেনেকুৱা কোনো দফা নাই চন্দন ব্ৰহ্ম ডাঙৰীয়াই জানিও বা নেজানি পেলাই তেওঁ কৈছে 3.3 3.3 বলে লিখা আছে কি BTR চুক্তি বাস্তৱত ৰূপায়ণ হোৱাৰ লগে লগে নন বড়োবিলাকে ট্ৰাইবেল বেল এণ্ড ব্লকৰ পৰা তেওঁলোকে পলায়ন কৰিব লাগিব বুলি 3.3 বলে লিখা আছে এনেকুৱা প্ৰচাৰ কৰি আছে যিটো আমি ফেচবুকত আমি দেখিবলৈ পাইছোঁ আপোনালোকে পঢ়ি চাওক 3.3 তেনেকুৱা কোনো লিখা নাই মই চুক্তিৰ এজন স্বাক্ষৰকাৰী মই এপছৰ সাধাৰণ সম্পাদক হিচাপে মই চুক্তিত স্বাক্ষৰ কৰিছোঁ 3.3 লিখা আছে BTCৰ নামটো সলনি হ'ব BTR হ'ব বুলিহে লিখা আছে 7.1 আৰু 7.2 দুটা কথা আমি লিখিবলৈ কৈছোঁ চৰকাৰক এইটো হ'ল কি অসমত বিভিন্ন জিলাত যে ট্ৰাইবেল বেল এণ্ড ব্লক আছে সেই ট্ৰাইবেল বেল এণ্ড ব্লকটো অসম চৰকাৰে ৰক্ষণাবেক্ষণ দিব লাগে বুলি 7 নম্বৰৰ এগত 7.1ত আমি সেই কথাটো কৈছোঁ আৰু চৰকাৰে লিখিছে অসমত BTR হোৱাৰ পিছত 21খন জিলা আমাৰ থাকিব বড়োবিলাক অসমত সেই 21খন জিলাত য'ত য'ত আমাৰ বড়োবিলাক মাইনৰিটি
কম সংখ্যাৰ মানুহ আছে তেওঁলোকে যেন ভয় ভাবুকি থাকিব লগা নহয় তাৰ কাৰণে আমি ভাৰত চৰকাৰক কৈছো যাতে ভাৰত চৰকাৰে অসম চৰকাৰক কয় এই কাৰণে চুক্তিখনত লিখা হ'ল 7 নম্বৰৰ এগত অসমত থকা বিভিন্ন ট্ৰাইবেল বেল এণ্ড ব্লকটো অসম চৰকাৰে নজৰ দিব লাগে বুলি 7.1ত লিখা আছে এইটো মানে এইটো নহয় অনাগত কবিৰাকৰ মাটিটো বড়োবিলাকক দিব লাগে ট্ৰাইবেল বিলাকক দিব লাগে বুলি এনেকুৱা কোনো লিপিবদ্ধ কৰা হোৱা নাই আমি আন্দোলনকাৰী হে একচুৱে এনডিবি বিলাকে চৰকাৰে হে চুক্তি কৰিছে ভাৰত চৰকাৰ আৰু অসম চৰকাৰ ইয়াত আছে চুক্তিৰ সময়ত মানে সাক্ষী হিচাপে অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী আছিলে হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া আছিলে যদি এনেকৈ বাস্তৱত এনেকুৱা যদি লিপিবদ্ধ আছিল তেতিয়া সেই সময়ত কিয় তেওঁলোকে প্ৰতিবাদ কৰা নাই কিয় কৰা নাই তেওঁলোকে সঁচা সঁচিকে এনেকুৱা নাই 7.2 কৈছো খাস মাটিবিলাক ৰক্ষণাবেক্ষণ দিব লাগে চৰকাৰে কাৰণ খাস মাটিবিলাকক য'ত ইচ্ছা এই ধৰণৰ ডাঙৰ ডাঙৰ কোম্পানীবিলাকে আহি পেলাই খাস মাটিবিলাক লৈ আছে উদ্যোগপতিবিলাকে লৈ আছে সেইকাৰণে 7.2 কোৱা হৈছে এনেকুৱা খাস মাটি যি চৰকাৰী মাটি এই চৰকাৰী মাটিবিলাকক সংৰক্ষণ অসম চৰকাৰে দিব লাগে বুলিহে 7.2 7 নম্বৰৰ 2ত কোৱা আছে তাক তেনেকুৱা ভয় কৰিব লগা একো নাই আমাৰ ওচৰত থকা সান্তালী ভাইসকলক মই ক'ব বিচাৰিছো ট্ৰাইবেল বেল এণ্ড ব্লকত আপোনালোকে ভয় কৰিব লগা নাই ট্ৰাইবেল বেল এণ্ড ব্লকত সান্তালী ভাইসকলে থাকিব পাৰে বুলি আগতে ব্ৰিটিছৰ যেনেকে আমাৰ মুছলিম ভাইসকল আছে যেনেকে আমাৰ বেংগলী ভাইসকল আছে আপোনালোকৰ বেলিকা সেই আইনত কোৱা আছে যিবিলাক প্ৰকৃত বৈধ ভাৰতীয় নাগৰিক তাৰ মানে আগৰ পৰাই যিবিলাক ভাৰতীয় নাগৰিক তেওঁলোকে এই অঞ্চলতো থাকিব পাৰে বুলি স্পষ্ট লিখা আছে আজি ইলেকশ্যনৰ সময় এই সময়ত যেনে তেনে বহু দল সংগঠনে ক'ব বিপিএফে কৈ আছে জিএছপি গণ সুৰক্ষা পাৰ্টীয়ে কৈ আছে এই কথাটো আপোনালোকে বুজি পাব লাগিব 17 বছৰ আছিল বিপিএফ চৰকাৰ তেওঁলোকে তেতিয়াহ'লে কিয় এই আইনটো সংশোধন নকৰিলে তেতিয়াহ'লে সেই সময়ত আপোনালোকৰ মাটিৰ পাত্ৰটো কিয় কৰি নিদিলে 2007 চনত ভাৰতৰ পাৰ্লামেণ্টত এখন আইন হৈছিলে বনাঞ্চল অঞ্চলত থাকিব পৰাৰ আইন আমাৰ ট্ৰাইবেলবিলাকেও সেই মাটিৰ পাত্তা পোৱা নাই অসম চৰকাৰে এতিয়ালৈকে সেই আইনটো বলবৎ কৰা নাই প্ৰযোজ্য কৰা নাই কিছু কিছু অঞ্চলত হৈছে কিন্তু সকলো ঠাইতে হোৱা নাই যাৰ কাৰণে এফচিয়ে আন্দোলন কৰি আছো আমাৰ ট্ৰাইবেলবিলাকৰ কাৰণে সময়সীমাটো অলপ কম 25 বছৰ দিয়া হৈছে নন ট্ৰাইবেলবিলাকৰ কাৰণে অলপ সময়টো বেছিকৈ দিয়া হৈছে আপোনালোকে পাব যিহেতু আমি ট্ৰাইবেলবিলাকেও এতিয়ালৈকে পোৱা নাই সেইকাৰণে আমি পোৱাৰ পিছতে আপোনালোকে পাব সেই আইনটো আপোনালোকে জানি লোৱাটো ভাল সেইকাৰণে আজি বিভিন্ন দল সংগঠনে আমাক সমৰ্থন কৰিছে আগল যদি কেমন ৰাইজে এইবাৰ আদিবাসীफोरनि आफाद मोनबा जोंखौ सापर्ट खालामदों आगोल गैयामोन बै कसुगावनि आगोलनिफ्रायनो जोंजों थाफानाय खानाय मार्दि होननायमोनखौनो साथाम दङ बिसोरो बेखौनो जों गसाइगाव कसुगाव क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरिजों लानानै बेरायोमोन नै नोंसिनि मानसि दं होननानै दायो जोंजों मोनबा आफाद दङ सावतालफोरनि फरायसा आफाद उरावफोरनि फरायसा आफाद उरियाफोरनि फरायसा आफाद एसटीएफ माने सावताल टाइगार फोर्स सिलाय लाग्रा मोनसे हानजा आरो जोंनि बिटिसिआव जेसेबां गिदिर गिदिर साहा बागान दं बे साहा बागानाव थानाय चा मजदुर संघ बे संघआ सापर्ट खालामदों मोनबा আজি সান্তাল ছাত্র সন্থাই আমাক সাপোর্ট কৰিছে কুৰুক ষ্টুডেন্ট ইউনিয়নে সাপোর্ট কৰিছে এসটিএফ সান্তাল টাইগার ফোর্স উইলসন কিশোর ফ্যাকশনে আমাক সাপোর্ট কৰিছে চাহ মজদুৰ সংঘই সাপোর্ট কৰিছে উৰিয়া ছাত্ৰ সন্থাই তেওঁলোকে আমাক সাপোর্ট কৰিছে কিয় কৰিছে তেওঁলোকে আমাৰ লগত আলোচনা কৰিছে ইউপিপিএল দলৰ লগত আলোচনা কৰিছে সান্তাল ছাত্ৰ সন্থাই কোন প্ৰথমে কৈছে যেতিয়া ইউপিপিএলৰ চৰকাৰ গঠন হয় কোন প্ৰথমে সান্তাল অধ্যুষিত অঞ্চলত য'ত সান্তাল গাঁৱত স্কুল আছে সেই স্কুলবিলাকত সান্তাল শিক্ষক দিব লাগে বুলি তেওঁলোকে দাবী জনাইছে এই দাবীটো আমি বা আমাৰ ইউপিপিএল দলে মানি লৈছে প্ৰমোদ বড়োৱে কৈছে চৰকাৰ গঠন হোৱাৰ লগে লগে সান্তাল গাঁওবিলাকত স্কুলত সান্তাল শিক্ষক দিয়া হ'ব এনেওতো এই ৭৪ বছৰ ভাৰতৰ স্বাধীনতা হোৱাৰ পিছত অসমত
সান্তাল ভাষাটো সান্তাল শিক্ষক দিয়া মন্ত্ৰীজন হ'ল আমাৰ বড়ো মানুহ লুইছ ইছলাৰীয়ে যেতিয়া অসমৰ মন্ত্ৰী আছিলে সেই সময়ত দি যোৱা যে তেওঁ দি গৈছিলে ইয়ে আপোনালোকৰ যি দাবী সান্তাল ষ্টুডেণ্ট ইউনিয়নৰ যি দাবী সেই দাবীবিলাক UPPL দলে মানি লৈছে আপোনালোকৰ যি অভাৱ অভিযোগ মাটিৰ পাট্টা আমি পালে আপোনালোকেও পাব বনাঞ্চলত আমাৰ বড়ো মানুহ আছে আপোনাৰ সান্তাল মানুহ আছে আদিবাসী মানুহ আছে ট্ৰাইবেল মানুহ আছে নেপালী মানুহ আছে যিবিলাক মানুহ আছে ট্ৰাইবেলে পোৱাৰ পিছতে আপোনালোকেও পাব এনেকুৱা বহুতো কথা আলোচনা বিলোচনা হোৱাৰ পিছত আজি আদিবাসীবিলাকৰ 5টা সংগঠনে ছাপোৰ্ট কৰিছে এই অঞ্চলত থকা আমাৰ সান্তাল ভাইসকলক আদিবাসী ৰাইজসকলক মই অনুৰোধ কৰিব বিচাৰিছোঁ আগত যি হৈ গ'ল কচুগাঁও সমষ্টিত বনমালী ৰাভাক আপোনালোকে জিকাই দিয়াৰ সহযোগিতা কৰিছিল কিন্তু কি পালে একো নাপালে হাগ্ৰামাৰ চৰকাৰ নহ'লে হয় বড়ো কেণ্ডিডেট বিজনেছ অতীন হাজঙে যদি ছাপোৰ্ট নকৰিলেহেঁতেন BPF চৰকাৰ নহ'লেহেঁতেন সেই ৰোলটো অবড়ো কৰিছে সেই ৰোলটো হীৰা হৰণীয়াৰ দলে কৰিছে সেইকাৰণে আহক আমি একেলগে মিলি পেলাই আমি উন্নয়নৰ কাৰণে আমি কাম কৰোঁ তাৰ কাৰণে মই আপোনালোকক আহ্বান জনাইছোঁ আজি আমি আমাৰ মুছলমান ভাইসকলৰ কাৰণে আমাৰ যি একট সেই একটত আপোনালোকক সন্মান জনাই চেণ্ট্ৰেলৰ পৰা ডাইৰেক্ট মাইনৰিটি ৱেলফেয়াৰ ফাণ্ডটো আনিছোঁ আৰু 5জন কেণ্ডিডেট দিয়া হ'ল মাইনৰিটি কেণ্ডিডেট সেইকাৰণে আপোনালোকৰ বহু দল সংগঠনে আজি আমাক পূৰ্ণ সমৰ্থন জনাইছে সেইকাৰণে কচুগাঁও সমষ্টি চৰাইবিল সমষ্টিটো আপোনালোকে যেন আমাক সহায় সহযোগিতা কৰে উকিল মুছাহাৰী আৰু শিলা বসুমতাৰীক আপোনালোকে বিপুল ভৰত যেন জয়যুক্ত কৰে তাৰ কাৰণে মই অনুৰোধ জনাইছোঁ সান্তালসকলক আদিবাসীসকলক শ্ৰদ্ধা জনাই পেলাই আমাৰ যি একট সেই একটত বিৰছা মুণ্ডা কালচাৰেল কমপ্লেক্স এটা প্ৰতিষ্ঠান অনা হ'ল এটা অনুষ্ঠান অনা হ'ল য'ত সান্তাল ওৰাং মুণ্ডা উৰিয়া যিমানবিলাক আদিবাসী আছে আমাৰ BTC বা BTRত আপোনালোকৰ ভাৱ কলা সংস্কৃতি প্ৰদৰ্শন কৰিবৰ কাৰণে এই অনুষ্ঠান এই যি বিৰছা মুণ্ডা যি কালচাৰেল কমপ্লেক্স ইয়াত আপোনালোকে সুযোগ পাব সেয়েহে আমাৰ যি BTR একট এই BTR একটৰ সকলোকে লৈ পেলাই চলাৰ কাৰণে আমি প্ৰস্তুত কৰিছোঁ বাঙালীবিলাকৰ কাৰণে বিবেকানন্দ এটা কেন্দ্ৰ আনিছোঁ ৰাজবংশীবিলাকৰ কাৰণে বীৰ চিলাৰায়ৰ নামত এটা প্ৰতিষ্ঠান ইয়াত আমি আনিছোঁ অসমীয়া ভাষীবিলাকৰ কাৰণে ভূপেন হাজৰিকাৰ নামত এটা অনুষ্ঠান হ'ব আমাৰ লগত বসবাস কৰা সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ কাৰণে আমাৰ যি BTR চুক্তি এই BTR চুক্তিত এটাকৈ হ'লেও আমি অনুষ্ঠান প্ৰতিষ্ঠান আনিছোঁ যেন আমি সমিল মিলেৰে আমি আগবাঢ়ি যাব পাৰোঁ सरकारनि खोथा मा दा खालामगोन सरकार दायोबा बे बाथ्राखौ पार्टीनि मानसिया बुंथोंसै आं आरो गोलाव खालामला बयनोबो आंनि खुलुमनाय सिबिनायखौ बावहरनानै आंनि बुंनायखौ आं बेयाव फोजोबबाय गोजोन्थों